যতन পইলাवा हामबाय तामोन हिमाला सिनी जम्पुई जला साब डिविजन हायकाबा जम्पुई जला ब्लक नि आन्डार कायसा बेलायनो हिस्टोरी बहैमानो गोदोक मा सालरमैनो हायकाबा ब्लक बंगमा बालखा साब डिविजन बो किसा बालखा आबोनि यागलो सिनी जम्पुई जला साब डिविजन नि आन्डार प्रेस क्लाब अमहाय कोktuma थुमनाय रक सनाम जागिया कमिटी सनाम जागिया Tini 3 तारिख 7 मार्च 2023 बेलानि हिस्टोरी देहनि मानो जों कायसा बिशालगढ़ सोनामुरा बक्सनगर ब्रकनि तुइदुल मुंबाय हायकाबा ब्रकनि साक्थार मुं ब्रकनि सहयोगिता बाय जों जम्पुई जला साब डिविजन आन्डार हायकाबा ब्लकनि आन्डार जों जम्पुई जला प्रेस क्लाब कटाल संसाखा अ जागाव मैक्सिमाम न जों दिनै संसामानि यागुलो मेम्बार सिनि थानायाव दङ 16 हायकाबा 17 जनाहाय अबर गुबुन गुबुन हाउस सामं खायजाक दै जानि जारबो हाउस तुइदुलजाक अमाहाय खायनो बुसगाङो सिनि जम्पुई जला साब डिविजननि आन्डार कोktuma थुमनाय रक सिगाङो आगकनाय अ आन्डार दुखु कष्ट बिरमान पथरि पथ अ इसुरकनो तियै बुसगाङो सिनि अब कायसा एनजिओ सिस्टेम हायखायनो बुसगाङो बरफ रकनि बागै सामं हामक्रायो तांनानि बागै जों समाय ताङै अंखलायनाय तै सामं तांनाय फिउचार तै थिनाङो अमायखायनो दिनै अ जागाव संजाखा आं मुं किसा सासिबानो लक्ष्मण एडवाइजरी उपदेष्टा हेकाबा सनो नायकलनाय जों संखा लक्ष्मण देबरमा लक्ष्मण देबरमा बनो सनो नायकलनानै हेकाबा बनि थानि उपदेष्टा अमहायरक जों नाना बागै बनो संखा लक्ष्मण देबरमा प्रेसिडेंट संखा जम्पुई जला प्रेस क्लाबनि अर प्रेसिडेंट आंनो दङ मंगल कलय वाइस प्रेसिडेंट दङ अमुय देबरमा सेक्रेटारि दङ शिवचरण देबरमा एसिस्टेंट सेक्रेटारि दङ बिन्दु देबरमा केसिआर दङ परेश मणि देबरमा तै अफिस सेक्रेटारि दङ बैकुंठ मलसम अमायखायनो तै एक्जिक्यूटिव मेम्बार अ जागा बाहायनि संलायखा अशोक देबरमा रविचरण देबरमा सेबियार कलय आमिर हुसैन मधु देबरमा अमायखाय तै बाद बाकी मेम्बार दङ अमायखायनो जों थिनाङो सिनि जम्पुई जला साब डिविजन हायकाबा ब्लकनि आन्डार जेकुनु निउज हायकाबा कोktuma जों कभारेज खायनाय तै थानसा खलाय पाल खलाय जों बुसगाङो थिनांनि हामफ्राय सामं तांनाय हिनैनो जों प्रेस क्लाब कटाल जम्पुई जला प्रेस क्लाब दिनै संगठन हायकाबा कटाल संस्था जों नामलायखा तै ताबुक किसिसा सिनि सेक्रेटारि सार किसा कक सायखनारवन सार किसा हामबाय ररिता